हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बेयाव नुगोन नोंथांमोना नट्स होनाय आरो बेयाव मा मा आयदा दङ नोंथांमोना नुनो मोनगोन। थाम्बनेइलावबो नुखाबाय जानांगौ एसे। दा बेयावहाय नुनो मोननाय जादों जोङो मोनबा PDF मोनबाजों सोमोन्दो गोनां जथायै लाबोनाय जादों आरो बेयाव मा मा दं नायलांला दिनै खेबसेनो मोनबा नोंथांमोननि थाखाय सुबिदा होनाय जादों। मोनफ्रोमबो एखे आयदानि सायावनो जेरैजाय हारिमुआ माखौ बुङो, माने कालचारा माखौ बुङो होननाय जादों। हारिमुनि आखुथायफोरा मा केरेक्टारिस्टिक्सफोर दङ बेखौ एक्सप्लेनेसन खालामनानै होनांगौ, बेखेवनानै होनांगौ। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों लेबाहाय फारि फारि फिसा फिसा लिरनाय नालाय बेयाव पेजआ खम जादों, नाथाय गिदिर लिरबा एबा नांगौ बादि लिरोबा बेयो पेजआ बुरजा जागोन। दा बेहाय पेज मोनथामाव दङ, पेज मोनथामा पेज मोनद'नि जायगा लाना दंखायो, माने नारसो लिरनाय जानायखाय सिनायो मोजाङैनो। दा बेखौ PDF फाइलआ लिंकआव नोंथांमोना मोनजोबगोन, बेहाय डिसक्रिपसनाव लिंक दंजोबखायो। फारि फारि 1 2 3 4 5 बेबायदि होनाय जागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव जाहैबाय मोनसेया मा नोंथांमोना नुगोन बेवहाय सासे सुबुं इन्डिभिजुवेल, माने सासे सुबुंजों हारिमुनि गेजेराव मा सोमोन्दो दङ होनदों। जों सासे मानसिजों आरो हारिमुजों मा सोमोन्दो दं, मानसि सासेया हारिमु गैयाबा मा जागोन, हारिमुआ मानसि सासेया मा हारिमु फालियाबा हारिमुआ मा जागोन। दा बे मोननैजों सोमोन्दोखौ लानाय जादों बेवहाय। मानोना सासे नों जेखौ आखुथायखौ खालामो बेसो हारिमु महरै नोंनि हारियाव बेरखांगोन आरो नों जेखौ खालामा हारिमुआ बेयावनो गोमालांगोन। ओंखायनो सासे सुबुं आरो हारिमुनि गेजेराव माबायदि सोमोन्दो दं बेखौ बेखेवनानै होनाय बेयाव नोंथांमोना नुगोन। पेज मोनसे खावसे फिसा लिरदों, ओंखायनो बेयाव खम जाथारदों। बेनिफ्राय दङ नोंथांमोना नुबावगोन नैबेहाय मोनसेबाव बे थांखांनाय नैबे मोनसेया जाहैबाय एबाराव सुबुं हारिमुआ मा बिनि सोमोन्दै गुसुङै लिर होननाय दङ। सुबुं हारिमुनि मा फक कालचार, बेखौ खुगा हारिमुबो बुंगोन गोबाङानो। फकखौ जेरैजाय सुबुं हारिमु बिनि सोमोन्दै सुंद'यै लिर होननाय दङ बेवहाय। बेखायनो बेयाव बेखिनिसिम पेज मोनसे नोंथांमोना नुनो मोननाय जादों। बेबो गुसुं माने फिसा आखरजों लिरनाय, गासैबो फिसा आखरजों लिरनाय बेयो। बेनिफ्राय नुनो मोनबावगोन आरोबाव नोंथांमोनहा नैबेयाव खेबसेयाव हारिमु आरो समाजजों मा सोमोन्दो दं, कालचार आरो बिनि ससियेल सिभिलाइजेसन, समाजारि आरो हारिमु बे मोननैजों गोरोबलायनाया मा। समाज थायोबासो हारिमु थागोन, हारिमु थायोबासो समाज थागोन। दा बेखायनो नोंथांमोना नुनो मोननाय जादों बेयाव समाज आरो हारिमुनि गेजेराव मा सोमोन्दो दङ, मानो नांगौ मोननैजों सोमोन्दोखौ, बेखौबो बेवहाय मोनगोन। पेज मोनसेल'बाबो बेयाव जोबोद गोलाव हाबनानै दङ। बेनिफ्राय दङ आरोबाव मोनसेया जाहैबाय मा नोंथांमोनहा नुबावगोन बेयाव हारिमु आरो धोरोमनि गेजेराव मा सोमोन्दो दं होनदों। दानानै धोरोम मोनसे हारिमुखौ सोलायहोनोबो हागौ आरो धोरोम मोनसे हारिमुखौ लाखिनोबो हागौ होनदों। बे मोनसे धोरोमजों हारिमुजों मा सोमोन्दो दं, बेखौ जोंनि बर'नि गेजेरावनो मेगनाव स्रा नुगासिनो दङ। बेखौ जों खिन्थानांलाया, मानोना मोनफा धोरोम लायोबा मोनफा हारिमुखौ गोमालांहोनोबो हागौ। मोनफा हारिमु बोजबोबा गुबुन धोरोम फोसावोबा मोनफा गुबुन हारिमुबो हाबफैदेरनो हागौ। दा बेखौ नोंथांमोना नुगोन। बेखायनो बेयाव हारिमु आरो सोमोन्दोजों मा सोमोन्दो दं एबा मा बाहागोफोर एबा मा फारागथिफोर सोमजियो बेनि सोमोन्दै बेखौ मोनगोन। दा बेनिफ्राय अब्ला मोनबा थांबाय, नोंथांमोना नुबाय मोनबा हाबजोब्बाय। मोनसे सासे सुबुं आरो हारिमुनि सोमोन्दो, मोनसेया हारिमुआ माखौ बुङो आरो बेनिफ्राय मोनसेया सुबुं हारिमु, ओमफ्राय हारिमु समाजजों सोमोन्दो, हारिमु आरो धोरोमजों सोमोन्दो। दा बेफोर गासै मोनबा PDFनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन आरो बेनिफ्राय गुबुन भिडिअ एबा गुबुन आयदानि नट्सखौ नोंथांमोना प्लेलिस्टआव हाबनानै नाय खेबसे चेक खालाम। मानोना गोबां बुरजायैनो आपल'ड जाबाय आरो गोबां आपल'ड फैगासिनो दंगासिनो। नोंथांमोना नायबाय था, शेयार खालामनानै हो गुबुनफोरनो, जाहाथे माने भिउस बुरजा फैयोबा एबा नोंथांमोना गोबां मदद मोनोबासो आंबो मदद मोनगोन। ओंखायनो थुलुंगानाय मोनगोन जिहेतु, ओंखायनो नोंथांमोनाबो शेयार खालामनानै होबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।